हेलो गुड इभिनिं नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय सिगांग्रो स' आं दिनै नोंथांमोननो एसे फिसा मोनसे भिडिअ देखायनो नागिरदों जोंनि बे भिउसखौ आरोना दिनै बिराद मानसि जादों फिल्म गोदाननि स्क्रिनाव देखायनो आं नोंथांमोननो नायलांदो बिदिबा भिडिअखौ स्क्रिन 3 आव थांगोनसै स्क्रिन 3 आव स्क्रिन 3 इसेयाव थांजायो एखेयावबो थांजायो आं बेकग्राउन्डनि मिउजिकखौ होआसै लोगोफोर मानसिफ्रालाय बहुत जादोंमोन नाथाय पर्दायानो स्रां जाना होआसै बेनिखायनो नुवासै रायजोफोर खोमसि खोमसि जाबाय थाबाय दसे दसे स्रां स्रां जायोमोन नाथाय बे फिल्मा स्रां स्रां जायाखै माथो खोमसियैनो जागासिनो हराव शुटिं खालामदों खोमा स' लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ अननानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालाम नैबेनो फिल्मा लिंकखौ नांगौबा आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर लिंकखौ हरगोन आं मोजांखौनो सिनाया लोगोफोर फिल्मा हराव जादों जागासिनो ना मोजांखौनो सिनाया स्रां स्रां जायाखै माने भिडिअआ स्रां जाबा मानसिफोरखौ नुगौमोन मानसियालाय बिराद जादों जानायालाय दिनै फिल्म गोदान ना फिल्म गोदान फैदों आरो बेलेग स्क्रिनाव थांबावनोसै नायलांबाय लोगोफोर स्क्रिन 2 आव हाबनोसैलाय नैबे स्क्रिन 2 आव सरदार मुभि देखायदों फिल्मानो मोजाङानो बिराद मोजां नायनोलाय पर्दायाव ना बिराद हिट गिदिर गिदिर नुयो बिराद मोजां नुयो नायलांबाय था लोगोफोर ओइ मा नायदों नोङो हे दे मा नायदों नोङो सर्ट मुभि मा नाम सर्ट मुभिया सर्ट मुभिखौ मोनाम बानायबावनांसिगोनलै मबाइलाव बेस्थ'थार आसोला सासे गल'ल' माखौ नांलायबाय हनै ओइ गल' खुंगुर ओरैजा नाहरब्रा नै बिदिनो जायो लोगोफोर मानसिफ्रा सिङाव हाबजोबबा बिदिनो गावजों गाव नायलायबाय थानाय जायो कास्टमारा सिङाव हाबजोब्बायना फिल्म नायनो उनाव मा देखायदों नायनोसैलाय लोगोफोर ना नायलांबाय था मा देखायदों बे स्क्रिन 1 आव देखायदों पनियन सेलभान बिराद मोजां लोगोफोर पनियन सेलभान फिल्मा नायनो नायाखैबा इउटुबाव थांनानै नायथां आरो लोगोसे फिल्म गोदान आपडेटखौ मोननो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोफोर बिदिनो देखायबाय थागोन आं फिल्म गोदान फैबानो देखायगोन ससे बे स्क्रिन 1 आव बारा मानसि जाला पनियन सेलभाना एसे बोराय जाबायना सप्ता मास मोनसे जासिगोन बे पनियन सेलभान देखायनाया बारा मानसि जाला बेयाव दा स्क्रिन 3 जों स्क्रिन 2 जों बिराद मानसि जायो दिनै एसे गोदान फैदोंना बिराद मानसि जागासिनो दामानि स' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा अननानै लाइक खालाम शेयार खालाम अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो